नोंथांमोनखौ फिन खनसेबाव जोंनि इउटिउब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। जोङो सिगांनि भिडिअ'आव बुंखानाय बायदि जों दिनै नोंथांमोननि गेजेराव फिन मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बोखाव खोन्दोफोरनि जौगाफारियाव साजायनाय, हायगाफारियाव साजायनाय बिनि बागै जों मोनसे भिडिअ लाना फैदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों बोखाव खोन्दोफोरखौ माबायदि जौगाफारियाव साजायनाय जायो आरो माबायदि हायगाफारियाव साजायनाय जायो जों फारि फारि बानायलांदिनि। गिबियावनो जोङो एसेन्डिं अर्डार जौगाफारियाव साजायनाय, हायगाफारियाव साजायनाय मोननैबो बुंनो थाङोब्ला एखेखौनो होनना बुंनांगोन। जोङो जौगाफारियाव साजायोबा जोङो दुइसिननिफ्राय देरसिनसिम साजायलाङो आरो हायगाफारि होननानै बुंबा जोङो देरसिननिफ्राय दुइसिनसिम साजायलांनाय जायो, एखेखौनो होननानै बुंनांगोन जोङो। दा अब्लाबो जोङो बोखाव खोन्दोनि जौगाफारियाव साजायनाय बेखौ जोङो थख'यै आलादायै सोलोंनि, गोनां जायोब्ला जोङो हायगाफारियाव साजायनायखौबो खोन्थानाय जागोन। दा गिबियावनो जौगाफारियाव साजायनाय बोखाव खोन्दोखौ जौगाफारियाव साजायनो थाखाय जौगाफारि आरो हायगाफारिखौ साजायनायाव दिन्थिग्रा जोंहा माखासे सिम्बल दङ। सिम्बला नैबेयो, नैबे सिम्बलखौ जोङो जौगाफारि आरो हायगाफारियाव बाहायनो हायो। बे सिम्बलनि नैबेथिं थानाय अनजिमाया गैसिन अनजिमा जायो आरो नैबेथिं थानाय अनजिमाया गेदेर अनजिमाखौ देखायनाय जायो बे फारसेथिं। दा जोङो बे सिम्बलखौ बाहायनानै जोङो माबायदि बोखाव खोन्दोखौ जौगाफारियाव साजायनाय जायो जोङो दिन्थिलांगोन। दा जोङो सावरायनायखौ जोङो सिगांलांनो थाखाय जोङो बिदिन्थि लानांगोन। बिदिन्थियाव जोङो नैबे एग्जाम्पलफोरखौ लादिनि। 2/7, 5/7, 3/7, 6/7 नैबेयाव जोङो माखासे बोखाव खोन्दो अनजिमाफोर लादों। नोंथांमोना एसे मोजाङै नोजोर हो। बोखाव खोन्दो जोङो गुबुन गुबुन रोखोमनि बोखाव खोन्दो लानानै माबायदि जौगाफारियाव साजायो जोङो सावरायलांबाय थागोन। दा बिदिन्थि हिसाबै जोङो 1 नाम्बाराव नैबे बोखाव खोन्दो अनजिमाफोरखौ लाबाय। दा बेयाव नोंथांमोना नोजोर होयोब्ला नुगोन गाहायनि जबनि माना गासिबो एखे। दा बेबायदि जबनि मान एखे थानाय नैबायदि बोखाव खोन्दोफोरखौ जोङो जौगाफारियाव माबायदि साजायो, एकदम गोरलै जोंहा मोनसे राहा दङ बिनि जौगाफारिखौ साजायनो थाखाय। जोङो दा बेयाव नोंथांमोना नुनायफोरनि मादाव बबेखौ देरसिन होननानै सानो आरो बबेखौ दुइसिन होननानै सानगोन। दा जोङो मालाबा थोंजोङै नायनानै जों हमनो हायाबो जानो हागौ। बेनिखायनो जोङो माखासे आदब दङ। बे आदबानो जाहैबाय जेब्ला नैबे जबफोरा एखे जायो अब्ला जोङो जबखौ नायाबाबो जागोन, गोजौनि फानखौ नोजोर होनांगोन जोङो। फाना नैबेना 2 दङ, नैबे 5, नैबेना 3 दङ आरो नैबे मोनसे 6 दङ। फाना जायनो देरसिन जागोन बै फान देरसिनानो, देरसिननि बोखाव खोन्दोआनो देरसिन बोखाव खोन्दो जागोन। अब्ला नोंथांमोना नुदों नैबे बोखाव खोन्दोनि फाना बयनिख्रुइ देरसिन आरो नैबे बोखाव खोन्दोनि फाना बयनिख्रुइ दुइसिन। होमबा जोङो नैबे देरसिन अनजिमा जागोन, देरसिन बोखाव खोन्दो जागोन बेयो देरसिन, नैबे दुइसिन जागोन। अब्ला जोङो दा बेखौ जौगाफारियाव साजायनि। जौगाफारियाव साजायोब्ला बयनिख्रुइ उन्दैसिनखौ जों सिगाङाव होनांगोन। जिहेथु जोंना उन्दैसिन अनजिमाया 2/7 जासिगोन आरो बिनि उनाव बिनि सेकेन्डआव दङ नैबे जासिगोन 3/7 आरो बिनि उनाव जागोन 5/7 आरो बिनि उनाव दङ 6/7। नैबायदि जोङो जेब्ला बोखाव खोन्दोफोरनि जबा एखे जायो बा समान जायो अब्ला जोङो बै गोजौनि फाननि माना जाय देरसिन बै देरसिनखौ नायनानै जोङो बेबायदि जौगाफारियाव साजायनो हायो। दा बिनि उनाव जोङो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावनि। नैबाव नोंथांमोना मोजाङै नोजोर हो। बिनि दा नैबे बोखाव खोन्दोआव 12/19, 12/27, 12/25, 12/29 बे बोखाव खोन्दोफोराव नोंथांमोना नुदों गोजौनि फाना गासिबो एखे। दा बैबायदि फाना एखे जायोब्ला दा बेबायदि बोखाव खोन्दोफोरखौ जोङो जौगाफारियाव माबायदि साजायो बेखौ एसे नोंथांमोना नायदो। जिहेथु जोंना फाना एखे, दा नैबे गाहायनि जबखौ नायनांसिगोनलाय जों बिनिखौ। जबा जायनिया देरसिन, जाय बोखाव खोन्दोनि जबा देरसिन बै बोखाव खोन्दोआ दुइसिनसो जायो। दा बे हिसाबै जोङो होमबा जोंनि नैबे बोखाव खोन्दोनि नैबे जबनि माना बयनिख्रुइ देरसिन, बे हिसाबै जोङो नैबे बोखाव खोन्दोआ मा जागोन, दुइसिनसो जागोन, दुइसिन जागोन। आरो जोङो बेयाव नायोब्ला नुगोन नैबे बोखाव खोन्दोनि जबनि माना बयनिख्रुइ दुइसिन, जायनो दुइसिन बेनो देरसिन जायो।
बेबायदिनो जोङो होमबा जौगाफारियाव साजायोबा दा बे ओरै जासिगोन जोङो दुइसिननिफ्राय देरसिनाव जिहेतु साजायनाय होमबा दुइसिनथारा जोंना 12/37 जागोन आरो बिनि उनाव फैगोन जोंना 37 नि उनाव मा 29 दङ 12/29 जासिगोन आरो बिनि उनाव 12/25 फैगोन आरो बयनिख्रुइ देरसिना जोंना 12/19 जागोन बेबायदिनो फाननि माना एखे जायोब्ला जों बेबायदि बोखाव खोन्दोखौ नैबायदि जौगाफारियाव साजायनो हायो दानिया जों सिगाङाव सावरायखानाय बायदि डेस्केन्डिं अर्डारनि दुइनाय फारियाव साजायनायनि सोमोन्दैबो जों एसे सावरायलांखादिनि बे मोननैनि बेलायावनो डेस्केन्डिं अर्डार दुइनाय फारियाव साजायनाय माने गेदेरनिफ्राय उन्दैसिम साजायलांनाय दा नोंथांमोना नैबे 1 नाम्बारनि जौगाफारियाव साजायनाया बेखौ उल्थायना होबानो जोङो दुइनाय फारियाव साजायनाय डेस्केन्डिं अर्डारा होमबा नैबेनि डेस्केन्डिं अर्डारखौ ओरै उल्थायना होबानो जाबाय 3/7 2/7 नैबायदि बानायना होबानो जायो आरो नैबे 2 नाम्बारनिया डेस्केन्डिं अर्डाराव लिरोबा ओरै जासिगोन 12/19 12/25 12/29 12/37 दा जोङो नैबायदि उल्थायना होबानो जोङो जौगाफारिखौ हाइगाफारि एस्केन्डिंखौ डेस्केन्डिंआव खालामनाय जागोन आरो दा नोंथांमोना एसेबाबो हमनो हाबाय जानांगौ दा जोङो सावरायनायखौ बारायलांनि बोखाव खोन्दोनि बे जौगाफारियाव साजायनाय हाइगाफारियाव साजायनायखौनो दा जोङो गुबुन एग्जाम्पल मोनसे लादिनि नैबे बोखाव खोन्दो अनजिमाफोरखौ लालायबाय जोङो दा बेवहाय जोंना नंगुबै बोखाव खोन्दोबो दङ नंराय बोखाव खोन्दोबो दङ दा जोङो बेबायदि गलाय गथाय नंगुबै आरो नंराय बोखाव खोन्दोखौ जौगाफारियाव माबायदि साजायगोन हाइगाफारियाव माबायदि साजायगोन नैबेबायदिया एसे क्रिटिकेल जानो नागिरो बेनिखायनो नोंथांमोना एसे थाल लाबानो जाबाय जोङो गिबियावनो बेबायदि टाइपनि बोखाव खोन्दोखौ एस्केन्डिं अर्डाराव लाङोबा जोङो दुसासा लानांगौ जायो दुसासाखौ जोङो गोजौनि बै फानखौ गासैखौबो जों दुसासा लानो हायो बा जोङो गाहायनि खिनिखौबो जोङो दुसासा लानो हायो होमबा जोङो दायो गाहायनिखौनो जों दुसासा लागोन एलसिएम दुसासा लानि जोंना 5 दङ 7 2 4 दङ होमबा जों बिनि दुसासाखौ दिहुनदिनि जोङो 2 जों राननि दुइसिन अनजिमा 2 जों बाया रानजाया हिसाबै बाया फैसिगोन स्नियाबो फैफिनगोन बेबायदिनो होमबा 2 जों 2 खौ रानोबा 1 आरो 2 खौ रानोबा 2 दा बेखौ रानबाबो रानालासिनो बिदिनो दोननानै जोङो नैबे गासैखौबो सानजाबबानो जाबाय 2 सानजाब 5 सानजाब 7 सानजाब 1 सानजाब 2 अब्ला बिनि सानजाब गासैया गासै जागोन 140 जागोन होमबा नैबे जोंनि जब जाय बोखाव खोन्दोखौ जों लादों बेनि जबफोरनि दुसासाया एलसिएमआ जोंना 140 जाबाय दा जों बेखौ ओरैबायदि खालामनांगोन 3/5 जिहेतु जों गाहायनिखौ दुसासा लानानै दिहुनदों बे 140 खौ बेनिखायनो जों दायो मा खालामनांगोन नैबे गाहायनि अनजिमाजों मा सानजाबोब्ला बै 140 खौ मोनगोन जों बेखौ लानांसिगोन अनजिमाखौ अब्ला जोङो बेवहाय 28 लानांगोन 28 गाहायाव जा सानजाबदों गोजौआवबो बे एखे अनजिमाखौनो सानजाबना होनांगोन 28 होमब्ला जोंना 5 जों 28 जों 140 जायो आरो बेजों 84 जागोन होमबा नैबायदि खालामलांबाय थानांगोन जों मोनफ्रोमबो बोखाव खोन्दोखौ दा नेक्स्टआव दङ 8/7 दा जोङो नैबे गाहायनिखौ नायनांगौ 7 जों 7 जों मा सानजाबबा जोंना 140 जायो बै अनजिमाखौ जों लानांसिगोनलाय 20 लानांगोन जों बेयाव आरो बेयाव 20 लानाय लोगो लोगो गोजौआवबो 20 खौनो लादो होमबा सानजाबा बे गाहायना 140 जागोन माने गाहायनिखौ जोङो एखे खालामजोबनांगोन गोजौना 160 जागोन बिनि उनाव दङ 5/2 दा जोङो नैबे गाहायनि 2 जों मा सानजाबबाबो जोंना बै 140 जागोन होमबा जोङो 70 लानांगोन 70 होमबा बेजों सानजाबाथ' 140 आनो जाबाय नैबेजों सानजाबा 350 आरो मोनसे दंबावो 7/4 ब्रैजों मा सानजाबा 140 जागोन जोंना 35 लानांगोन जोङो होमबा गाहायाव 35 बा गोजौआवबो 35 एखेखौनो सानजाबना होनांगौ होमबा 245 जागोन दा बेखिनिखौ मोनबाय जोङो दा बेवहाय नैबे अनजिमाफोरखौ नायनांसिगोन जोङो बिनि मादाव गाहायनि जबाथ' गासिनाबो एखे जाखाबाय जोङो सिगाङाव बानायबोनाय बायदि नैबे जबा गासिबो एखे जाबाय जबा एखे जायोब्ला
गोजौनि फाना जाय देरसिन अनजिमा बै अनजिमायानो बै बोखावखोन्दोआनो देरसिन जायो। होमबा जोङो नुबाय नैबे देरसिन अनजिमा देरसिन बोखावखोन्दोआ बे। होमबा बे बोखावखोन्दोआ मानिफ्राय फैदोंमोन जोंना 5/2 निफ्राय फैदोंमोन। होमबा नैबे 5/2 आ जोंना बयनिख्रुइ देरसिन जागोन देरसिन आरो बयनिख्रुइ दुइसिन होनना बुंबा नैबे 84 आ नैबे फान 84 आ बयनिख्रुइ दुइसिन बे बोखावखोन्दोनिया। होमबा बे बोखावखोन्दोआ मानिफ्राय फैदों 3/5 निफ्राय फैदों। होमबा नैबे 3/5 आ बयनिख्रुइ दुइसिन जागोन बयनिख्रुइ दुइसिन बोखावखोन्दो जाबाय बे। होमबा बयनिख्रुइ दुइसिना बे। बिनि उनाव सेकेन्डआ नैबे जासिगोन। बिनि उनाव नैबे फार्स्टआव थागोन। बिनि उनाव नैबे नैथियाव थागोन नैबे थामथियाव आरो नैबे ब्रैथियाव। दाना बेखौ जों जौगाफारियाव साजायोबा नैबेखौ साजायबा जानाय नङा खिन्थु जोङो नैबेखौसो साजायनांगोन। होमबा जोंना दुइसिनथारा जोंना 3/5 खौसो लानांगोन जोङो 3/5 बे बयनिख्रुइ दुइसिन जागोन। बिनि उनाव 8/7 बिनि उनाव 7/4 बिनि उनाव बयनिख्रुइ देरसिनथारा 5/2 होमबा नै जोङो नैबे जों लाजानाय बिदिन्थिनि माखासे बोखावखोन्दोफोरनि जौगाफारियाव साजायनांगौआ बिदि जागोन। दा बिनिनो आरो हायगाफारियाव साजायोब्ला जों बिनि उल्था खालामबानो जोङो हायगाफारिखौबो मोनो। दा नोंथांमोना एसेबाबो हमनो हाबाय जानांगौ। दा बिनि उनाव दा जोङो गुबुन मोनसे बिदिन्थि लानि गुबुन टाइपनि बोखावखोन्दो लानानै जोङो जौगाफारियाव साजायनो थाखाय नाजानोदिनि। नोंथांमोना एसे थाल लाबानो जाबाय। बेफोरबायदि जों जाबायदि बिदिन्थि लादों बे एखेया एग्जामाव फैयाबाबो बे टाइपनि फैबाय थानाय नुयो। बेनिखायनो एसे थाल लादो। नैबे बोखावखोन्दोफोरखौ जोङो दायो गलाय गथाय बोखावखोन्दो होननानै जोङो सिगाङाव सावरायबोबाय। बेबायदि टाइपनि बोखावखोन्दोखौ गलाय गथाय बोखावखोन्दो होननानै बुङो। दा जोङो गिबियावनो नैबे गलाय गथाय बोखावखोन्दोफोरखौ जोङो नंगुबै बोखावखोन्दोआव सोलायनानै लानांगोन। बिनि उनावसो जोङो जौगाफारियाव साजायनोबाबो हायगाफारियाव साजायनोबाबो साजायनो हागोन। दा जोङो बेखौ नंगुबै बोखावखोन्दोआव लांनोबा जोङो सिगाङाव सावरायबोखाबाय जोङो गलाय गथाय बोखावखोन्दोखौ नंगुबै बोखावखोन्दोआव सोलायनायनि थाखाय। दा जोङो गिबियाव मा खालामनांगोन नैबे गाहायनि 2 जों नैबे 3 खौ सानजाबनांगोन। 2 3 6 आरो बै गोजौनिजों दाजाबहरनांगोन। अब्ला बिनि नंगुबै बोखावखोन्दोआ मा जागोन 2 3 6 7 आरो गाहायाव 2आनो थागोन। ओमफ्राय नैबेनि नंगुबै बोखावखोन्दोआ 5 3 20 10जों बै 2खौ दाजाबबा 12 जागोन। नैबायदि जागोन बेनि नंगुबै बोखावखोन्दोआ। आरो नैबेनिया 23 4 आरो बेनिया नैबे जागोन। दा जोङो बै होनाय गलाय गथाय बोखावखोन्दोफोरनि नंगुबै बोखावखोन्दोफोरखौ नुबाय। दा बेफोर बोखावखोन्दोफोरखौ नोजोर होयोबा नुबाय जोङो बिनि फानाबो एखे नङा जबाबो एखे नङा। दा बेबायदि बोखावखोन्दोफोरखौ जौगाफारियाव साजायनोबा हायगाफारियाव साजायनोबा जोङो दानि बावैसो एसे सिगाङाव सावरायलांनाय 3 नाम्बार बिदिन्थियाव लानाय बायदि जोङो बानायलांनांगोन बिनि प्रसेसखौ। होमबा जोङो दानिया गिबियावनो जोङो नैबे गाहायनि जब बै जबफोरनि जोङो दुसासा एलसिएमखौ लाग्रोनांसिगोनलाय 2 5 4 6। होमबा जोङो बेखौ 2 जों राननो हायो। 2 सानजाबसे 2 बाया रानजाया बिदिनो फैगोन। 2 सानजाबनै 4 2 सानजाब 3 6। दा बेखौ राननो हाला जोङो राननो हायाबा जोङो बेखौ सानजाबजोबबानो जाबाय। दा सानजाबजोबनानै जों बेसेबां मोनगोन बेखौ 2 सानजाबसे 2 2 सानजाबा 10 10 सानजाबनै 20 20 जों 3 सानजाबा 60 जागोन। होमबा नैबे गाहायनि जबफोरनि 2 2 5 4 6 बिनि दुसासे जागोन जोंना 60। होमबा जोङो बेखौ ओरैबायदि खालामसै 7/2। दा नैबे 2 जों गाहायनिखौ जोङो दुसासा लानानै दिहुननायखाय नैबे गाहायनिजों मा सानजाबदेरोबा 60खौ मोनगोन जों बेखौ लानांगोन। होमबा जोङो नैबे 2 जों 30 सानजाबनांगोन। होमबा गाहायाव 30 सानजाबनाय लोगो लोगो गोजौआवबो सानजाबदो। होमबा बेखौ सानजाबनानै गाहायना 60 जाखासिगोन बियो। गोजौना 60 सानजाबथाम 210 जागोन। आरो बेबायदिनो सेकेन्डनिया दङ 12/5। दा जोङो नैबे गाहायनि 5 जों 12 सानजाबोब्ला 60खौ मोनो जोङो। होमबा गाहायाव 12 सानजाबनाय लोगो लोगो गोजौआवबो 12 सानजाबबा बे 60 जासिगोन। 12 सानजाब 12 बेना 144 जागोन। आरो बेबायदिनो जोंना 23/4 दङ। जों दानिया 4 जों मा सानजाबोब्ला 60खौ मोनगोन 15 लानांगोन जोङो। होमबा गोजौआवबो 15 लानांगोन। होमबा सानजाबोब्ला 60 नैबेखौ सानजाबोब्ला 345 मोनगोन। दा बेबायदिनो जोंहा मोनसे दंबावो 13/6
दा 6जों जोङो 10 सानजाबानो 60 खौ मोनगोन 60 130 दा नोंथांमोना नैबेखौ नायदो नैबे आगदाथिं जा बोखावखोन्दो सानजाबनानै जा बोखावखोन्दो मोनदों जोङो बैखौसो नायनांगोन बेखौ नायनानैसो जोङो नैबे होनाय बोखावखोन्दोखौ बबे देरसिन बबे उन्दैसिन बेखौ जों सिनायनो हानाय जागोन दा बेयाव नोंथांमोना नुबाय गाहायनि गासिबो एखे अनजिमा जबनि माना गासिबो एखे अब्ला गोजौनि अनजिमाखौ नायदो गोजौनि अनजिमाया जाय अनजिमाया देरसिन बै बोखावखोन्दोआनो बयनिख्रुइ देरसिन बोखावखोन्दो जागोन होमबा जोंना बयनिख्रुइ देरसिना नैबे जागोन आरो बयनिख्रुइ दुइसिना जायनि जबा बयनिख्रुइ दुइसिन बै बोखावखोन्दोआ बयनिख्रुइ दुइसिन जागोन होमबा नैबे बयनिख्रुइ दुइसिन होमबा जौगाफारियाव जिहेतु जोंना जौगाफारियाव साजायनाय जोङो दुइसिन अनजिमाखौ सिगाङाव होनांगोन अब्ला जोंना अनजिमाया 13/6 जायो आरो बै 13/6 खौ जों नैबेनिफ्राय लानाय जादोंमोन होमबा जोंना दुइसिनथार अनजिमाया 1/4 7 बाहागोनि 6 बे बयनिख्रुइ दुइसिन जागोन बिनि उनाव जोंना नैबे फैगोन सेकेन्डआव 144/60 बिनि बोखावखोन्दोआ 12/5 मोन आरो 12/5 खौ जोङो नैबे गलाय गथाय बोखावखोन्दोनिफ्राय मोनदों जिहेतु जों नैबेखौसो होनांगोन दा बेयाव 2/5 बिनि उनाव दङ नैबे गोजौनिया 210/60 दा बेखौ जों बबे बोखावखोन्दोनिफ्राय मोनदों 7/2 नैबे 7/2 निफ्राय मोनदों आरो 7/2 नैबे गलाय गथाय बोखावखोन्दोनिफ्राय फैनाय बेनिखायनो जोङो 3/4 नै बाहागोनि बेखौ लानांगोन आरो बिनि उनाव बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय 345 60 बाहागोनि 345 आरो बेयो 23/4 माने नैबे 5/5 4 बाहागोनि 3 होमबा नोंथांमोना नुबाय जोङो गलाय गथाय बोखावखोन्दोनि जौगाफारियाव साजायनायखौ माबायदि खालामनाय जायो दा नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हाबाय आरो माबाफोर गोनो गोथो माबाफोर मिथिनो लुबैनाय दङबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्ट खालाम जोङो जेसेबां हायो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो गोजोन्थों।